Hi guys, आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ नोंथांखौ बरायनो नागिरनाय जाबाय। आं दायो सबायाव दं। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो लोगोफोरबो दं नै लोगोफोर नै गाइस बेखौहाय गोदोनि कालचार हिसाबै बानायनानै दोननाय जादों डायमन्ड जुबिलीनि मुङाव। बयबो नायफैनाय बायदि। Hai लोगोफोर जोङो एक्जिबिशनाव नायनो नागिरदों दसे थांनानै बेरायनोसै। थेंक इउ। Thank you so much आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय। बाय बाय।